हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। दिनै आं नोंसोरनि सिगाङाव जेखौ जोङो दा नुगासिनो दङ बुहुमाव, बोथोरा हरखाबैनो गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारि जाबोबाय थानायखौ। दिनै नाय बुहुमावनो कर'ना भाइरासआ मिनिटावनो मिनिट, घन्टायावनो घन्टा सासेनिफ्राय गुबुन सासेनि देहायाव बास्लायलांगासिनो दङ आरो गोबां सुबुंफोरानो बे भाइरासजों साग्लोबजानानै गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय खस्थ'जों भुगिनांगासिनो दङ। आरोबाव बे समावनो सम गोब्राबै फैनाय सिमब्रे सिमब्रा बारजोंबो गोबां सुबुंनि जिउ खहा आरो गोबां सुबुंनि थाग्रा जायगानि खहा, जानाय लोंनायनि खहा बियो सोमजिगासिनो। आरोबाव जायगा जायगा गोबां सुबुंफोरानो दैबानाजोंबो लोमसावजानानै गोबां दुखु खस्थ'खौ सैनांनो गोनां जागासिनो दङ। अब्ला नायदो लोगोफोर, जोंनि थाखाय बोथोरा 1 मिनिटबो मोजां नङा। बे समावबो जोङो गावजों गावनो हिंसा खालामनाय, नासयलायनाय, सोंखारिलायनाय, सासेया गुबुन सासेखौ दुखु होलायनायनिफ्रायनो जोङो गाव गावखौनो दाबो गोजान खालामना दोननो हायाखै। मानो लोगोफोर, दिनै जोङो मानो गाव गावनो एसेबो बुजिनानै लानो हाया? दिनै जोंखौ बोथोरा बेबायदि थिनाखै, गावखौनो गाव दुगा खालामनो, गावखौनो गाव देरगाना लानो थाखाय बेबायदि थिनाखै। दिनैनि बोथोरा गावबा गावनो बुजिलायनाय आरो हेफाजाब होलायनायनिसो सम। मानो होनोब्ला बोथोरा जोंनि थाखाय 1 मिनिटबो मोजां नङा। बिनि थाखायनो जोङो सासेया गुबुन सासेखौ दुखु होनायनिफ्राय जोङो बयबो जानगाराव था। मानो होनोब्ला जोङो गुबुनखौ दुखु होनानै जेबो लाब जाया आरो गोसोनि गोजोननायखौ लानो हाया। जुदि जोङो गुबुनखौ दुखु होनानै गोसोनि गोजोननाय लादोंब्ला बियो दसे समनि थाखायल' जागोन, अराय समनि थाखाय जाया। बेखायनो आङो बयखौबो खावलायो जाहाथे जों बयबो गावजों गावनो गोरोबलायनानै थानो हायो। एसेनोसै लोगोफोर, बेखिनियावनो आङो भिडिअखौ दोनथ'बाय। उननि भिडिअआव नोंसोरखौ थाबैनो लोगो मोनफिनगोन।